खुलुमबाय ख्रिस्ट' सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोन। दिनै आं दंफैयो कबिरालि पारिसआवहाय। दा दिनैहाय बेयावहाय फादार अभिषेक फादार अर्डिनेसन जों गोदान फादार बर' फादारखौ जों मोननो हाबाय। दा आं बेयावहाय दंफैयो। आं बिनिनो बेयावहाय आङो फादार पिटार जोंनि रेभारेन्ड फादार पिटार बिथांनियाव जोङो मोननैसो सोंथि सोंनो थाखाय आखायाव लादों। दा फादारखौ आं खावलायो नोंथांनि सिनायथिखौ आङो गिबियावनो बुंग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबियावनो रायजो राजानिसिम खुलुमनायखौ खिथाहरबाय। आंनि खुलुमनायखौ नाजावदो बावनायखौहाय। आरो ख्रिस्ट' सिबियारिफोर आं हामबाय होयो जोंनि केथलिक हारिमु आरो जोंनिनो केथलिक निउस चेनेलखौहाय, जाय नोंसोर मिथिखागौ जानो हागौ बोसोरथाम जाबायदां बिसोरो जोंनिनो केथलिक हारिमुनि सोमोन्दै रोखोम रोखोम सभा जानाय, अर्डिनेसन जानाय, सिस्टार गोदान जानाय, फादार गोदान जानाय, हामबाय होनाय बा बबावबा गिर्जा न' गोदान खुलिनाय बेखेवनाय बेफोराव बिसोरो बाहागो लानानै गोबांथार हारिमुनि केथलिक हारिमुनि सोमोन्दैहाय राव बाथ्राजोंहाय जोंनो रादाबखौहाय फोरमायदों। बिनि थाखाय बिसोरखौ हामबाय होयो आं। आरो दिनै आंखौहाय बिसोरो मोनसे निबेदन खालामदों दे फादार लाइमोनफोरनि फारसे बा लेंहरजानायनि फारसे फंसे फंनै बुंहोनानैहाय केथलिक हारिमु जेखौ जों बुंदों केथलिक गिर्जानि थाखाय ख्रिस्ट' सिबियारिफोर नोंथांमोन लेंहरजानाया मोनसे इसोरनि दानसो गिबियावनो। आरो बे दानखौ जोङो फोथायनायजोंसो मोनफायो। दायो जों नुयोब्ला जोंनि केथलिक फोथायनाया सेन्सुरि जाबाय, 100 बोसोर जाबाय ना। बिनि उनावसो दायो जों मोननो मोन्दों सिस्टारफोर फादारफोर जानानै। गोदो बुङोमोन फादारखौनो गैया, बर' फादारानो गैया, बर' सिस्टारानो गैया होननानैहाय। नाथाय बे बर' सिस्टारानो जा बर' फादारानो जा फोथायनायखौहाय गिर्जायावसो मोनो। आरो बे फोथायनायाबो रोदा सुनांगौ। जेरैहाय दंफां लाइफांखौ जों गायोब्ला दायो गोबांथार जोंनि बर'फ्रा माबा गायदों, गय गायदों, रबर गायदों, बा बिदिनो जानो हागौ साहा गायदों। सम लायो बोथोर लायो देरबोनो थाखायहाय, फिथाइ होनो थाखायहाय। बेबायदिनो फोथायनायाबो गोबाङानो सानदोंमोन जोंहा बर' दौरि गैया, फादारफोर गैया। नाथाय दिनैबो बेवहाय निउटन दैमारिया माबा जाबाय, फादार जाबाय, दौरि फसं जाबाय। जों बिसोरनि गामिनि जारिमिनखौ नायोब्ला बा उदालगुरि पारिसनि जारिमिनखौ नायोब्ला 50 बोसोराव बारबाय, 60 बोसोर जानानै दं। बे फोथायारिफोरनि गेजेरावसो दौरि सासेयाबो बेबायदिनो फोथायनायखौहाय मोनो, रोदा सुयो। आंनि खाथियाव सिस्टार सानैफोर दं, बिसोरबो सिस्टारा सिनियरखा, बे सिस्टाराबो सिनियर दं, जोंनि उदालगुरिनिनो क'क्राझारथिंजायनिनो। ख्रिस्ट' सिबियारिफोर बिमा बिफाफोर नोंसोर साननो नाङा जे दौरि जानो थांदों लामाया एकदम माने माबा सस होननानैहाय। गोबांथार बिमा बिफाया बुङो जुदि गथ'फ्रा खस्थ' मोनोब्ला नै आइ नै आफा फैफिनदो होननानैहाय। नङा, जोङो जिसुनि खामानिखौ मावनोसो थांदों। जिसु बायदि सैनो नांगोन, जिसु बायदि खस्थ'खौ जानो नांगोन, जिसु बायदि भुगिनांगोन। आरो बेजोंसो न'खराबो बोर मोनगोन, हारियाबो मोनगोन, आरो बेजों लोगोसे जोंनि केथलिक गिर्जायाबो बोरखौ मोनो। सिस्टारफ्रा जानो हागौ जोंनि उदालगुरियाव दिनै सिस्टार जादों बा कबिरालियावनो जादों, नाथाय जायगायाव थानानै मावा। बिसोरो इसोरनि रावखौहाय दाब दाब जायगायावहाय फोरमायहैगोन। फादारानो त्रिपुरायावसो थांगोन जानो हागौ, बा बेंगलराव बा फरेनावबो थांगोन जानो हागौ। गोबांथार जोंनि दौरिफ्राबो दं, सिस्टारफ्राबो दं, बर'फोरानो फरेनफ्राव दं। आंनो बिनि बेनो आंनि खावलायनाया आइ आफा रायजो राजानिसिम, बिसेस करि जोंनिनो बर' बिमा बिफानिसिम। जों बुङो बर' फादार नांगौ, जों बुङो बर' मिसा नांगौ, जों बुङो बर' सिस्टार नांगौ काटेकिजम फोरोंनो थाखायहाय। नाथाय बे बर' सिस्टार, बे बर' दौरिया मोनसे जोंनि खृष्टान न'खरनिफ्रायसो उजियो। बेनि थाखायनो गोथार बाबाया गोदोनो बुंखानायखा। आरो जेब्ला जों काटेकिजम केथलिक चार्चखौ फरायो बेयाव लिरनाय दंखायो दे न'खरासो गिबि गुदि गिर्जा। जों बुंनो हाया जे कबिरालि पारिसआव जों दा दं, ओइ कबिरालि पारिस होननानै जों पारिसखौल' नुहुरो ना बेखौ नुहुरनो मोना। फादारा जादों बस्क'बारिनिफ्राय, बे बस्क'बारियावनो जानो हागौ 80टा न'खर दं। बे न'खर मोनसेनिफ्राय फादार जोनोम लादों। थिग बेबायदिनो बे न'खरनि फोथायनायजोंसो न'खरनि जानो हागौ दुखु सैनाय ना, गैयै अभाब जानाय, बेफोरावसो दौरियाबो सोलोङो, सासे फादाराबो सोलोङो, सासे सिस्टाराबो। आरो बेखौसो जिसुजों नांथाबनानै फोथायनायाव गोगोम जानानै, फोथायनायाव रोदा सुनानै दिनैहाय बागान गोदानफ्रा रोदा लासैसो सुयो। बेबायदिनो दिनै नङा गाबोन नङा लासै लासै बुंनायजों बानजायनायजोंहाय, न'खरनि मानसिफोरनि बुंनायजोंहाय, बिनाय गाबनायजोंहाय। आंबो सासे दौरि जानो हागौ, आंनि न'खरनि बिमा बिफानि बिनाय गाबनायजोंसो आंबो सासे दौरि। सिस्टारफोर दं ना, ख्रिस्ट' सिबियारिफोर। बेनो आंनि माबानाया। गोग्गा मोनदों जोङो सासे दौरि गोदानखौ मोननानै। गोबाङाव बुङो दौरि दौरि होनानै, नाथाय बे नोंथांमोना जाय खोनासंदों दिनैहाय जानो हागौ बे बाथ्राखौ खोनासंनानै नोंथांनि गथ'आनो, नोंथांनि फिसाजो फिसालानो दौरि सासे जानो हागौ
बा जानो हागौ सिस्टारानो जानो हागौ बा बेल' नङा सोरबा सिख्ला आइजोआनो खोनासंनो जानो हागौ नोंनि गोरबोआबो गोथार बे गोरबोनिफ्राय सासे दौरियाबो बुजिनो हागौ सासे सिस्टारा बुजिनो हागौ आरो बेल' नङा जानो हागौ सोरबा इन्जिनियारानो जागोन सोरबा डक्टरानो जागोन ना बेनो बाथ्राया आरो आंनि फोरमायनाया बेनो फोथायनायाव गोगोमै था सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरबो बे बाथ्रा नङा सिस्टार फादारल' जानांगौ दिनै मानो होनबा बेवहाय दौरि फसंनाय बिनि थाखायनो आं दौरिनि सोमोन्दै बुंदों बा सिस्टारफोरनि सोमोन्दै बुंदों आङो नाथाय नोंसोरबो फोथायनायाव जुदि गोगोम जायोब्लासो इसोरा बुंखादों धोरोमिया जा इसोरनि रायजोखौ नागिर नोंसोरनो गासिखौबो होनाय जागोन होननानैहाय आरो बेजों लोगोसे दिनै गोजोननायखौ मोनदों सासे दौरि मोनबावबाय केथलिक गिर्जानि थाखायहाय बेल' नङा जे बर'फोरनि थाखायल' मावगोन नाथाय जिसुनि गिर्जानि थाखाय मावगोन जों बाप्तिस्मा लादों बै समावहाय केरेलानिफ्राय फादारफोर फैदों तामिलनाडुनिफ्राय फैदों इटालिनिफ्राय फैदों बिसोरसो जोंखौ बाप्तिस्मा होदों फोथायनायनि बेगरखौ बिसोर लुफैदों बेबायदिनो दायो जोंहा खामानि दं जोंहा दायित्व दं बे फोथायनायनि बेगरखौहाय बे फोथायनायनि गोथां रावखौहाय दाब दाब जायगायावहाय हैनानैहाय गायसननाय फोसावनाया जोंनि खामानिखा हामबाय होयो आङो जोंनिनो बे केथलिक हारिमु माबाखौहाय चेनेलखौहाय आरो केथलिक निउसखौहाय आरो सिस्टारफोरबो दं बेवहाय बिसोरखौ हामबाय होयो आं आसा खालामो दे नोंसोरनि बे इन्टारभिउ लानायजोंहाय खृष्टान न'खरफोरा खृष्टआरिफोरा सेंग्रा सिख्लायानो जा लाइमोनफोरानो जा फालौफोरानो जा फसारिफोरानो जा बे जोंनि बिबुंथिखौहाय मोननानै खिजान बिसोरनि मैखुन बिसोरनि जिउ मेलेमाबो गेवलाङो बेखौनो जों फोथायो आरो आसा खालामो आरो साबायखर बावो जोङो फादार निउटन बसुमतारीखौबो जाय बिदिनो मोनसे गोग्गोम मोनसे डिसिसन लाबाय दा आं दौरि जानोसै जिसुखौ आङो आंनिनो स्वामि होननानै आंनि इसोर आंनिनो बिफा जा ना मानिनानै आं लानोसै होननानैहाय बे आगानखौ बे लाबाय बेनि थाखायनो फादारखौबो जों साबायखर बावो आरो रायजो राजानिफ्रायबो मोनसे खावलायनाय बिनानै हो फादारफोरनि थाखायहाय सिस्टारफोरनि थाखायहाय जोंबो मानसिसो बिसौआ बुंखादोंखा दौरिफ्राबो मानसि गोग्लैनो हागौ फेलें जानो हागौ नाथाय फोथायारिफोरनि फोथायनायजोंहाय जिसुनि निमाहा मोननायजोंहाय ना पाप सुस्रांजानो मोननायजोंहाय जोंबो आरो सिखांफिननानै गोग्गोम जाफिनो बेनि थाखायनो खृष्टान न'खरफोर खृष्टआरिफोर नोंसोर बे रादाबखौ खोनासंनानै अननानै आंनि थाखायबो सिस्टारफोर दं दौरिफोरनि थाखायबो गिर्जानि थाखाय बिनानै हो दिनै जोंनि सिनायथिखौ जोङो फोथायनायजोंसो मोन्दों रोंगौथिखौबो जों मोन्दों स्कुलफोर खेवनायजोंहाय धोरोमनि बेलायावल' नङा गथ' गथाया माबोरै मोजां थानांगौ बिमा बिफाखौ माबोरै मान होनांगौ गिर्जायावसो फोरोङो गिर्जायाव माब्लाबाबो गाज्रिखौ फोरोंनाय जाया नों जुदि बिसोरखौ फांसनाव थिनहरोब्ला जानो हागौ सिगारेट सोनायसो सोलोंगोन फान जानायसो सोलोंगोन गुरखा जानायसो सोलोंगोन नाथाय गिर्जायाव माब्लाबाबो फादारानो जा सिस्टारानो जा फालौफोरानो जा इउथ लिडारफोरानो जा फसारिखाफोरानो जा गाज्रिखौ माब्लाबाबो फोरोङा इसोरनि सोमोन्दैसो इसोरा मा बुंदों बिमा बिफाखौ मान हो खाथि खालानि मानसिफोरखौ अन ना बेफोरखौसो जों खोनानो मोनगोन गथ'फोराबो खोनानो मोनगोन रोंनोबो मोनगोन बेनो आसा गथ'फोरखौ गिर्जायाव थिनहर आरो गिर्जायाव फोथाय दिनै जोंनि सिनायथिया गिर्जानि जुगिदिसो जों मोन्दों केथलिक गिर्जानि जुगिदिसो जोंनि फोथायनाय रावजोंहाय बिनाय मिसा बुलिखौबो जोंनि रावजों मोननाय बेफोर गासिबो मोनसे फोथायनाय आरो खृष्टान जोंनि केथलिक हारिमु जोबनायाव बयखौबो साबायखरसै गोजोनथोंसै गोजोननाय थाबाय फादार गासैखौबो फिननायनि थाखाय दा आं सिस्टारनाव मोनसे सोंथि सोंनो सानबावो बेनो जाहैबाय दानि फैबाय थानाय लाइमोन सिख्लाफोरखौहाय दा सिस्टारा मा एडभाइस होनो सानो जों नुनो मोनो दानि लाइमोन सिख्लाफोरखौहाय बांसिन गिर्जानिफ्राय गोजानाव थानायखौ नुनो मोनो दा सासे मोजां आइजो बा सासे मोजां बिमा जानोबा जों माबायदि जानाया मोजां आरो जों माबायदि लामाजों थाबायनाया मोजां बेखौ आङो दिनै बिराद रंजानाय आरो गोजोननाय मोनदों मानोना गोबां मानसिफ्रा दिनैनि बे अर्डिनेसन समाव ज' जादों आरो आङो खावलायनो सानदों जोंनि बिमाफोरखौहाय गथ'फोरखौ माबोरै बिसोरो माने दैदेननांगौ आरो फोथायनायाव लाबोनांगौ जोंबो जेब्ला उन्दैमोन बे समाव जोंनि बिमाफ्रा जोंखौहाय प्रेयार खालामाबा ओंखाम होआमोन आरो फरायनायाव बिमाया रोङाबाबो बियो नेबाय थायोमोन दिनै आङो खावलायो गोबां बिमा माहारिखौ बेबायदिनो नोंसोरबो फोथायनायाव गोरा जानानै गाव गावनि गथ'फोरखौहाय दैदेन आरो मोनाबिलि समाव फोथायनाय बा मोनाबिलिनि बिनाय रसरिफोर बाइबेलफोर फराय जुदि बिमाफ्रा बेबायदि खालामोबा गथ'फ्रा मोजां लामायाव आगान सुरगोन आरो जानो हागौ सानसे बिसोरबो इसोरनि हाबा मावग्रा जानो हानाय बायदि आथिखालाव जोङो नुयो बेबायदिनो मबाइल लायै लायै सेंग्रा सिख्लाफ्रा बेरायो आरो फरायनायाव
गोसो होआ बेबायदि दाजाथों आरो जोंनि देरबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदिनो फरायनायाव शिक्षायावहाय आखा फाखा जानानै बेबायदि मोजां लामायाव आवगायनो थाखाय आङो सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायो आरो बिसेस करि बिमा बिफाफोरखौ आङो खावलायो गथ'फोरखौ मोजाङै शिक्षा होनो धोरोमाव मोजाङै गोरा दोननो बिसोरनो हेफाजाब होगोन होननानै बेनोसै आंनि बुंनाया थेंक इउ गोजोननाय थाबाय फादर